क'क्राझारनि डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव सोमजिदोंमोन मोनसे लासिं जाथाय। सिगांनि बोसोराव फालिनाय बादिनो देग्लायबो डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायसाफ्रा फालिनो सिगांदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। फ्रायनो साजायजोबखांना बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो दिखांखाबायमोन फरायसाफ्रा, नाथाय बे समावनो दिखांखानाय फिरफिलाखौ बोख्लायफिनहोदों गोरायुं लार्लि ब्रह्मआ। दिनैनि सानावनो जानाय बेबादि लासिं जाथाया थारैनो बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो बर' हारिखौ गोथौ दुखु मोनहोदों। जायखौ लानानै खौरां मोननाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि मोनसे हानजाया क'क्राझार डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव नुजाथिफैयो आरो खौरां लाफैयो। गासै जाथायखौ लानानै क'क्राझार डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुं लार्लि ब्रह्मआ गावनि गोरोन्थिखौ सिमान जाना बयनिसिमबो निमाहा बियो। बे समाव गासै जाथायखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। दिनैनि बे गोथार सानाव आङो नोंथांमोन खौरांगिरि आरो लोगोसे गासैबो बर' रायजो राजानो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। दिनै नैबे समाव आं दङ क'क्राझाराव थानाय सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव, आरो बेवहाय एसे आगोलाव जि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बेखौ बिरहोनाय जादों। आरो जों बयबो मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाया जाबाय बर' हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन, जायखौ जोङो स्वाभिमाननि मोनसे नेरसोन होननानै बुङो। जों बेखौ लानानैनो गोबां आवगायबाय। जों दिनै मोनथाम सुक्ति खालामलांबाय जोंनि हारिखौ दानायनि सिमां लानानै। नाथाय दिनै नैबेयावहाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव जेब्लानाखि बर'नि जि गोथार फिरफिला बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय फरायसाफ्रा आवगायदों, बे समावनो जोंनि मानिजाथाव नैबे कलेजनिनो गोरायुं मेडाम लार्लि ब्रह्म बिथाङा फैनानै फिरफिलाखौ बोख्लायदों। बेयो जोंखौ गोबां दुखु होदों, जोंखौ आघात खालामदों। बेयो आं बेक्तिगतनि बाथ्रा नङा, बे हारिनि बाथ्रा। आरो बेखायनो लोगो लोगो नैबे कलेजाव फैनानै खबर लाफैदों, मा जादों मा जायाखै खबर लादों। जोंहा क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन दं, जोंहा क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोन दङ, जोंखौ मोजां मोनग्रा गोबां हारिनि हारि सिबियारि बिथांमोन दङ, खौरांगिरि नोंथांमोन दङ। दा बिथाङा बेवहाय स्पष्ट भाबै मोनसे खोथाखौ बुंबाय जे गोरोन्थि साननानै बिथाङा बे खामानिखौ मावफ्लांदों आरो बिथाङा खेमा बिदों। जेब्ला जोंनियाव खेमा बिबाय गावनि गोरोन्थिनि थाखाय, जोंबो खेमाखौ होबाय आरो बिथांखौ जों बुंनाय जादों जे फैबाय थानाय सानफोराव जाहाथे बे रोखोमनि गोरोन्थिया आरोबाव दाजाबावथों। मानोना बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय सोरनिफ्रायबा पारमिसन लानांगौ होननाय जों साना। मानोना बे जोंनि स्वाभिमाननि मोनसे नेरसोन, आरो बेबो क'क्राझार बायदि जायगायाव। बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा, जोंखौ बिराद आघात होदों थारैनो। मेडामा सिमान लाबाय, बिथाङा खेमाबो बिबाय। बेखायनो जों गासैबो थासारिखौ जों गोरलैयैनो लाजोबनानै जों बे हाबाफारिखौ मेडामनि आखाइजोंनो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिथांनि आखाइजोंनो जोङो बिरहोबावबाय। बेनिफ्राय साबसिन आरो मा नांबावगौ। जोबोद गोजोननाय मोनदों। मेडामा गावबो सिमान लाबाय, जों बिथांनि आखाइजों फिरफिलाखौ बिरहोबाय। बे इसुखौ जों बावनो जोब्बाय होननानै सानबाय। बेबायदि जायोबाथ' जोङो गोरलै लाया। आं दहायनो बुंखादों जे बेबायदि जायोब्ला जों गोरलैयाव लाया। दिनैहाय बिथाङा खालामबाय, सोरबा जुदि गुबुन हारिया खालामनायमोनब्ला बे अरखियाथ' बिराद गिदिर जागौमोन, बे साननो गोनां जागौमोन बेयो। दा बेखायनो मेडामा दहाय गावनो बुंदों जे आनइन्टेनसनेलि बे जालांबाय, खेमा बिदों। भबिष्यतआव जुदि जायोबा नैबे मेसेजखौ नायथों बिथांमोना। जों खिन्थु हारिखौ ओरैबायदि मोजां मोनो, जों गावनि जिउनिफ्रायबो जों बांसिन हारिखौ मोजां मोनो। बर' हारिया गावनि जिउनिफ्रायबो हारिखौ बांसिन मोजां मोनो। नो कमप्रमाइज। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।